गुड मर्निं लोगोफोर दिनै जौफिनानै जोङो बुरदैलाव फैबाय नै जाला नै जाला लंफिनानै बिना नुबाय आंनाथ' जाबावलासो नै मोखां सुनो फैबाय बाहाय माया लेला बिसिनाव थादों जों बिसिनाव हर थादों फंबाय जायो आंनि दे सुदो मोखाङा नारेंआलाय बोरैथो नारेंआ बैलाय तुला थामन मेरला नारें बोलावल' जानोबा लुबैथार ओमफ्राय आयो जों ओरै सिथिं लकेसना नोंखौ मोजां खोना जाला नै बालाय मोजांब्रा आसला बेयो डाइरेक्टरबो बिसाङा थाइसे मोनखो बेयाव न'आव थांबावनांगौरा बर' नारें आसि गैला मेरा दं आबो नै लानो हाला नै गाखोराया बाव जागोन जोङो नारेंखौ बिथांमोना फैखाबाय नारें लेबबाय लाबायनांगौ बेखौ जागोन आं जा मोजां नै साना जा मोजां नुयो सेलफियाव ना सालाखौ लोंनाया बोरैबा जादों नारें जानांगौ दिनाव जालाबायखो बिगुर लाबोनो थोबाय सोरखौ गावनो बाव मालायखौसो होद नोंना आखाया माबायदिब्रा लेवरा दासुना फैरा आंना बाला सिबाय लंपेन्ट दामान बाला नांजोबो जाला आंनाबो नै लंपेन्टआ फैसा लागोन पानिफुरि मोनामदों बुरा खारनो होनलायलायना गैया दहायनो दामनाय मेथाइया मोजां खोनादों मेथाइ मोजां हरा बोलै हरा दे आंना बारा गोमादों आयु जिर'आनो थ' गाज्रि जाला थ'खौ जाया नै माबा गैया नामा दहाय खानसोरां जाबाय नारेंखौ बिदिबा हालाय फैजोबो आवलेवलिया गोखैया जायाबो गैया बिदिखौलाय होखायो बाव जौसो आरो जानला मोनला ओमफ्राय बानलु मोनजाया आरो मारैबा मोनजोबायलै बिमाबो गोथारना लुगैना दे बिमाबो गोथावलायलै सायनानि जानाय बिसिनासो जानला मोनला जायोना मा हांलाबायनाया जौजासला बाल गिदिरसिन थाङो होनोसै नामा बोरै जाफ्रांबाय आंहा मा होनलाय ओरै फैनानै नास्राय हमनाय नायनायखौ खेलदों ओमफ्राय आन्दाज गैलाबो नास्रायाव बेसेबां गोलैदों आंहा सिन्देल लायनानै बेनाव बेसिम लायनानै जाम्फैयाव तेरा बे माबा हाबनांगौलै बेखौ बानलुखौ हाफिनांगौ
जों हायखौन जानो हायामोन आरोना लोगो ओमफ्राय उलुं थिखानाय होनदों आरो बेखौ जोंना एक्टरफोर होनोलाय आं रायज्लायहरबा थांबाय जाहरो दामोगोन लानो सहैखादों खोमा गिनाय लोगो लोगोनो गिखायो आर्मिखौ थांगासिनो ना बिसोर खबर लानायखौ नुदों सोर जों बाबाया दाउ लानायखौ औ बिसिबो फैगासिनो मा होनखो आं बिसिनाव माबा बुंनाय बायदि खोनादों फैजि बुंखालै जोंहा माना लोगोसोबा जों नुयो माबानि जों माबानि औ मानो बैसागुआव जों बिफांखौनो लोंफांनो जाग्रासो लोगोसे जौ लोंबावनोसो मिथिला जौ लोंबावनोसो होननानै लिंबोखायो नामा गिनो ओंखारनायखौ ब्रेकफास्ट नारिङा मा सिरि ओमफ्राय सिमाइनिखा फाग्लाखौ इखौनि एफा बुरजा जानो हायोमोन आं बोरै जानो हाखो बेखौ थाइसे आं हासो नांबाय नालाय फाग्लासो आं थाइसे जाबाय फैलाय अलमसा आबौ एक्जाक्टलि खालाय बायनांगौलै बाय खेबसे जायगायाव मोजां दां नि बैसाङाव बैसां सिनेमा बैयावनो दै गेजेरनि माबा बे बैसाङाव बैसां सिनेमा गानांगौरा बिखौसो दा मिथिया जाखांबाय गैला नै जानो हाला बेखौ लास्ट आरो लास्ट मोनगासिनो स' बाय बाय